Lwgwfwr दिनै गस्पेल भिडिअ शुट खालामनो फैदों। जोंहा रोजाबगिरिफोराबो सफैखाबाय क्लिप लानो थाखाय मोसाग्राफोरा सानै दङ सासेया सफैथ'वाखै। लोगोफोर UN बड'लेण्ड पार्कआव जों फैदों। लोगोफोर समायना रमायना बिबारफोर लोगोफोर मा फुल होनोथाय बेखौ मिथिया जोबोद समायना नै एसे पार्कखौ नायथिंदो आरोना समायना बिबारफोर दङ बिफां लाइफांफोर दङ हाजो बायदि बानायनायबो दङ आरोना नै बेयो दालिया फुलमोन रानलांबाय नै जोबोद समायनामोन नाथाय बिबारा रानलांबाय मानसिनि जिउआबो अरायनि थाखाय नङा आरोना बिबारा जेरै रहायलाङो बेबायदिनो मानसिनि जिउआबो सानसे जोबनानै फैयो बिबार बायदिनो नै बेफोर समायना बारदों दायो नाथाय बेफोरो रानलांबाय लोगोफोर बिबारफोरा जोबोद समायना बिबारनि मुङा माथाय मोनथिला नायदो नै सोरबा हायोबा खोन्थाहर पार्कआव फुख्रिबो दङ साइडथिंहाय लोगोफोर नै जोबोद समायना दलगुरि टाउनाव एसे थाबाय एसे थांबावनांगौ आरोना लोगोफोर मोसाग्राफोरा देलायगासिनो दङ रेडि जागासिनो दङ लोगोफोर डान्स खालामनो थाखाय दाबो जायाखै दा केमेरामेन बिथाङा सिटिं खालामगासिनो दङ बेयावनो शुट खालामनाय जागोन आरोना बड' सं गस्पेल लोगोफोर जों भैरबकुन्द'आव जोङो फैलायबाय
केमेरामेना लागासिनो दङ भिडिअ शुट लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिनोसै जोबोद गरमबो आरो जोबोद मेंबायबो बेनिखायनो आङो भिडिअखौ गोलाव बानायनाय जायासै बे मिउजिक भिडिअखौ रंजालि भिडियोग्राफी इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन मेथाइनि मुङानो जाबाय समायना रमायना मेथाइखौ आंनो सुजुदों आङो लिरदों आरो रोजाबगिरिफोरा जाबाय दिदोमसार दैमारि आरो सुप्रिया खाख्लारि भिडिअखौ नायनानै बयनिसिमबो अनसायनायखौ मोनगोन होननानै आसा खालामबाय भिडिअखौ नायनानै थादो लोगोफोर নমস্কাৰ মই বিমল দেৱাৰী মই এতিয়া ওদালগুৰি জিলাৰ কাষৰ এটা ৰেষ্টুৰেণ্টত আছোঁ মই এতিয়া চিংগাৰ খাই আছোঁ এতিয়া মিষ্টি খাই আছোঁ মই শ্বুটিং কৰিবলৈ গৈছিলোঁ ভৈৰৱকুণ্ডত তাৰপিছত মই ইয়াত আহিলোঁ এতিয়া মিষ্টি খাই আছোঁ